सोमब्ला बसुमतारीनि 29थि थैनाय सान आरो माहारिनि सासे मैखोम आरो गोग्गोम पिलार दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि बिथाङा अबथिरायै जिउ गोमानो गोनां जादोंमोन बा बिथांखौ जिउ फोजोबनाय जादोंमोन आरो दिनै बे बिथांनि थैनाय सानाव बे 30 जुलाइ 1996 निफ्राय जागायनानै दिनैसिम उदखारि बेरेखा सान एन्टि टेररिज्म डे हिसाबै जोङो फालिबोदों आरो दिनैनि बे गोथार सानाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जे सोरगोआरि जिउमा बिनि आलो गोजोननि थाखाय आं आफा इसोरनि खाथियाव आरज गाबदों। दिनैनि साना दुखुनांथाव दुखु गोनां आरो दिनैनि बे साना फैयोब्ला जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बालिराम बर' जोहोलाव आरो बड'फानि थैनाय सान बे सानफोरा फैयोबा जोंनि गोसोआव दुखु नाङो दुखु मोनो कारन बड'लेण्ड आलादा रायजो राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारखौ लानानै बिथांमोना हारिनि सासे मैखोम पिलार हिसाबै मैखोमै आन्दलन खालामदोंमोन हाबा मावदोंमोन आरो बै समाव जिहेतु हारियाव हिंसा हिंसि थासारि दंमोन गावस्रा गावस्रि दंमोन गावजों गाव फोजोबस्रांलायनाय जि मोनसे द्वन्द जि मोनसे कनफ्लिक्ट जि मोनसे फ्रेट्रिसाइडेल जि किलिंनि परिबेस बे परिबेसाव जोङो गोबां खय खथि जानो गोनां जादों। दिनै बे परिबेसा गैलिया दुलाराय बर' माहारिया बा दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो अरायबो हारिनि खौसेथि थामोनथा रैखाथिनि थाखाय हाबा मावबोदों आरो दुलाराय बर' माहारियाव जुदि नायोब्ला संग्राम आरो संग्रामि सोमावसारनाय आरो रिभलिउसनखौ जोङो बयनिख्रुइबो गोजौ आथालाव हारिनि सार्थआव जों खालामदों। 5000 जोंहा शहीद त्याग बिनि जारिमिन दङ आरो बर' हारिया बे खहा आरो जोंनि गोरोन्थि सानलायनाय जि मोनसे हिंसा हिंसि द्वन्द्वखौ फोजोबनो थाखायबो हाबा मावबोदों। दा बेखायनो एन्टि टेररिज्म डे बे हाबानि बा बे थासारि बा बे खुंफुंनायनि गेजेरजों बर' माहारियाव जि मोनसे हिंसा हिंसि दंमोन बेखौ जोङो गैया खालामनांगौ। दिनै मोनथाम गोरोबथा मोननायनि उनाव जाय समाव जोङो बिदा फंबायजों सैलायलायामोन नांलायलायोमोन नेरायलायोमोन दिनै न'खरसे न'आव जोङो जि आफादनियानो जाया मानो हाथियार लाग्रा आफाद गणतान्त्रिक आफाद जोङो ज' जिरायनानै दिनै ओंखाम जालायनो हानाय बाथ्रा रायलायनो हानाय साहा लोंलायनो हानाय गोरोबलायनाय सान्थि परिबेस जोङो दिनै मोननो हाबाय आरो बिदा फंबायनि गेजेराव दिनै अनलायलायनाय बिसास निमाहा होलायनाय जि जालांबाय हारिनि सार्थआव सोमावसारनायाव जोंनि गेजेराव गोरोन्थि माखासे डेम'क्रेटिक आरो नन डेम'क्रेटिक बे कनफ्लिक्टआव जोङो खहा जाबाय बेखौ दिनै निमाहा होलायनायनिबो परिबेस फैबाय। दा बेखायनो आं सानो जे जोङो रावखौबो थांखिनानै उदखारि बेरेखा सान सोरखौबा जोङो उदखारि साजायनानै खुंफुंनाय बे हाबाफारि नङा। गोबां समाव बे खोथाफोरखौ मानसिफ्रा कमेन्ट होयो अपिनियन होयो जायफोरा खोथाफोरखौ गोथौयै साना। दिनै जोङो बे हाबाफारिखौ बेबायदि जोङो दिबस हिसाबै जुदि लानानै फालियामोनब्ला दिनै जोंनि गेजेराव दाबो बिदा फंबायनि गेजेराव बे जे गोरोन्थि सानलायनाय जे मोनसे कनफ्लिक्ट बे कनफ्लिक्टआ जोबनाय नङामोन। खोथाफोरखौ साज्रां साननाया थिग नङा गोथौयै साननांगौ आरो बेखायनो दिनै जोङो गोरोबलायनाय अनलायनायनि मोनसे थासारि लाबोनो हादों। जोहोलाव सोमब्ला बसुमतारीया जि परिबेसाव बर' हारिखौ दैदेनदोंमोन सासे संग्रामि सासे दाद गोसोनि जि पिलार हिसाबै आरो दिनै फैयै जोङो बे मोनसे मोजां गेरेमसा बर' माहारि दानायनि जि मोनसे लामा हान्थिनायाव बर' हारिनि नैबे आथालखौ जों मोनफैदों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे सानाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गोसोखांदों आरो दिनै जोंनि बड'लेण्डआव आसामाव बा बर' मैखोम ओनसोलाव गोजोननि थासारिया दिनै फैबाय सान्थि परिबेस फैबाय। गासैबो आफादफोरा ज' लोगो नांनानै दिनै सावरायलायनो हानाय हारि दानायनि थांखि लानो हानाय बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानाय थांनानै थानो हो बे बान बुंथायखौ लानानै हाबा मावनो हानाय परिबेस फैबाय। खिन्थु दिनैबो दाबो मुलुगनि गुबुन गुबुन खनायाव दिनै दावहा जागासिनो दङ। दिनै रासिया इउक्रेन दावहाया जोबाखै इजराइल गाजानि दावहाया दाबो सोलिगासिनो दङ आरो बावैसो कम्ब'डिया आरो बेंककनि गेजेराव मोनसे मन्दिरखौ लानानै बे कनफ्लिक्ट जादों बा इन्डिया पाकिस्तान माने थांनाय नैबे एप्रिल मे दानाव पेहेलगाम कान्द'आव मानबता बा हिउमेनिटि बा सुबुंथिखौ जेरैबायदि फोजोबस्रांनाय जाबाय
बेयाव 22-23 जन मानसिखौ जेरैबायदि गावथारनाय जाबाय बर्बर भाबै मिडल इण्डियायाव दिनैबो माने माखासे एक्सट्रिमिजम जि परिबेसा दाबो दङ आरो बेबायदि थैलायनाय बुथारलायनायखौ जों मालाबाबो लुबैया जोंनि सान्थिनि जि थासारि बियो मुलुगाव गोसारथों आरो दिनै बर' माहारियाव आसामाव बर' ओनसोलाव उदखारिनि गुबुन मोनसे रुप जों नुनो मोन्दों बे जाबाय जौ जुवा दायना दायनि बा उन्दै बैसोआव मानसि लांखारनाय माने आइजो आरो गथ' माने उन्दैफोरनि सायाव जि दमन आरो ट्राफिकिं फारसेथिं ड्राग्स आरो बे ड्राग्सनि इम्पेक्टआ दिनै बर' हारिखौ दिनै गादबनो नागिरदों दा बेखायनो उदखारनि गोबां महर थानो हायो हाथियार लानानै उदखारि खालामनायाल' बे उदखारि नङा उदखारिनि गोबां महर थायो दा बेखायनो जोङो बेखौ सिम्बलिक हिसाबै दिनैबो उदखारि बेरेखा सान उदखारिनि जिकुनु महरानो बर' हारियाव बर' ओनसोलाव बड'लेण्डआव आसामाव जाहाथे थानाङा बर' कसारि काउन्सिल बा कार्बि आंलं गुबुन ओनसोलाव बेखौ जोङो लादों आरो दिनै बे हाबाफारिया मोजाङै जाफुंसारबाय।